मानो उठाव हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बेखौ बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? दा दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर जोंहा YBY नि सायाव लोगोफोर। दा बेवहाय आं बिनि सायाव भिडिअ लाबोदों ससेब्लाबो। नोंथांमोना आंनि भिडिअ लाबोनायखौ खोनासंलांबानो जाबाय लोगोफोर। दा जोंहा नैबे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय आं मा फोरमायनो सानदों, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर, अब्ला बुजिगोन। दायो आं बे YBY नि सोमोन्दै भिडिअ लाबोनायनि सिगां आं नैबे मोनसे खोथाखौ खिन्थानो नागिरदों लोगोफोर। जोंहा मैयासो जानानै थांनाय, नङा होमबा? नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। कुसुगाव जोंहा महामिया मन्दिरनि साखाथियाव थानाय जोंहा नेसनेल हाइरड, मेन हाइरडआव जोंहा बेवहाय एक्सिडेन्ट जादों हरखाबैहाय मोनसे ट्राफिक गारिजों लोगोफोर। दा बेवहाय जोंहा 3 जिउ गोमानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोनदों, नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। दा बेवहाय माबोरै एसे मोजां 3 गाहाम, नङा होमबा लोगोफोर? एरायस्लाबनो हायै मारै बिदि एक्सिडेन्ट जाखो बा दानजाखो, नङा होमबा लोगोफोर? गारिजोंहाय दा बियो जोबोर सिन्था खालामनो गोनां आरोखि। ड्राइभारा गोसो जानानै खालामखानाय ना मा बुंनांगोन जों, नङा होमबा लोगोफोर? दा बेवहाय 3 गाहाम जिउ गोमानाय हिसाबै दा बेखौ जोंहा प्रसासननि मानसिफ्रा मा एक्सन लायो बेखौ समाजसो मिथिगोन, नङा होमबा लोगोफोर? दा बे नङा होमबा लोगोफोर? दायो आं नोंथांमोननि सायाव नैबे YBY नि सायावहाय नोंथांमोनजों सावरायनो होननानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। दा आंनि बे YBY नि सोमोन्दै भिडिअ लाबोनाया बेनो लोगोफोर। दा आङो मैया दाख्लै साननै सानथामसोनि सिगां आङो आंनि जनबिर ब्रह्म फेसबुक पेजावहाय आङो माखासे भिडिअ हगारदोंमोन लोगोफोर। दा बेवहाय गोबां मानसिया कमेन्ट हरदों, नोंहा YBY खुलियागोरा माबोरैहाय बेबायदि भिडिअ खालामनो मोननांगौ मानांगौ, बेफोरबायदि कमेन्ट हरदों लोगोफोर। दा बेफोर जोबोद लाजिनो गोनां, नङा होमबा लोगोफोर? लाजिथावथाव खोथा जायो आरोखि बेफोरबायदि कमेन्ट हरोबा। दा आं बे कमेन्टखौ गासिबो आं दानजोब्बाय आंनि फेसबुक पेजनियाव। आंनि माखासे भिडिअ हगारदों जायफ्रा कमेन्ट हरदोंमोन। दा बिथांमोनहा बे आंनि भिडिअ खालामनायावहाय मा नांजाखो गावसोर मिथिगौ आरोखि ना लोगोफोर। दा बिसोरो बुंदों आंनि बे फेसबुक पेजावहाय भिडिअ हगारनायखौ आरोखि ना, आङो जास्ट एन्टारटेनमेन्ट सिस्टेम आं भिडिअ लाबोदोंमोन, बा अबेबा मोनसे फानि भिडिअ आं खालामनाय जादों लोगोफोर। जास्ट फानि एन्टारटेनमेन्ट, दा बेखौ खालामनाय जादोंमोन आं। दा बेवहाय आंथ' YBY आवथ' आं हाबखायाखैबो, जयेन जाखायाखैबो। जास्ट ओरैनो माखासे बे YBY आव माखासे फैसा गारसोग्रा सुबुंफोरखौ आं बुजिनो थाखाय बा सिन्था खालामनो थाखाय आं बे भिडिअखौसो जास्ट एन्टारटेनमेन्ट फानिब्लाबो खालामदों। जास्ट एन्टारटेनमेन्ट फानियैनो बिथांमोना बुजिथों माथों होननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन लोगोफोर, बा हगारनाय जादोंमोन आंनि फेसबुक पेजावहाय। दा बेवहाय बिथांमोना मा सानखो, माखासे आंनि भिउवार्स माखासे लोगोफोर दङ, बिसोरनो मा बुंहरखो आंनि बे भिडिअखौ नायनानै आरोखि। दा नोंथाङा YBY आवनो जेबो हाबाखै बा YBY नि सोमोन्दै जेबो मिथिया, मारै बिदि भिडिअ खालामलाबायखो, बिदि होनदों आरोखि आंखौहाय कमेन्टआव। आरो आङो बे माखासे YBY नि सोमोन्दैहाय मिथिनानैसो आं बे भिडिअखौ खालामनो गोनां जादों। आरो आं सिगांग्रो बेफोरबायदि माखासे YBY आ थगायगोन मागोन आं बेफोरखौ बुजिखानाय दं आंनि गोसोआव, आंनि दावराव। दा आं बेखौ बुजिनानैहाय दिनैहाय आं हमदांनो हानानै दिनै जामारबाय। दा YBY आवहाय आं जेरै सिन्था खालामदों बेबायदि आरोखि, आं हाबखायाखै। दा बेवहाय गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन आंखौहाय, नोंबो हाबदो 6000 10,000 नांगौबा हावलार होथ'नोसै नोंनो, बेबायदि होनदोंमोन आरोखि आंनाव फैसा गैयानि समावहाय। दा थेवबो आं बेफोरखौ मिथिखानानै आं बिदियावहाय आं गोसो गैया बेबायदि बुंनानै आं हाबखायाखै आरोखि ना लोगोफोर। दा बेफोर गासिबो डाउट लाब जागोन लस जागोन बेफोर आंनि डाउटआवनोखा, आंनि साननायावनो दंखाजोबोमोन लोगोफोर। आं बिनि थाखाय YBY आव आं जयेन जायाखै, आरो YBY नि सोमोन्दै आं रावजोंबो सोरखौबाबो हाबदो मादो बेफोरबायदि बुंखायाखै आरोखि ना लोगोफोर। आंनो जेराव हाबाखैब्ला, आं सिन्था खालामनानै आंनो हमदांनानै मोनखाबायब्ला आं दस्राखौ मा बुंनो, नङा होमबा लोगोफोर? दा थेवब्लाबो आङो YBY आव हाबाब्लाबो जास्ट माखासे आंनि भिउवार्सफ्रा बा जोंनि माखासे गोबां मानसिफ्रा YBY जों थगायजानाय मानसिफ्रा एसे बुजिथों
बा साननो रोंदों साननानै आं बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअ खालामदों आरोखि ना लोगोफोर। दा बेवहायनो जोंना माखासे YBYआव हाबग्रा माखासे सेला बेलाफोर दं खोमा लोगोफोर, बिसोरो बुंलाबायदों कमेन्ट्सआवहाय। बेफोरबायदियानो गोसोब्ला माबा खालामजायो माजायो होनहरदों आरोखि ना कमेन्ट्सआव लोगोफोर। दा बेनो आरोखि ना, बेबा मा खालामगोन आंखौबा। दिनै आं इसोरा जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअ खालामदोंबो, आं सोरबा बुजिनायनि थाखायसो भिडिअ खालामदों, बहाय बिदि बुङो नङा होमबा लोगोफोर। दा बैफोरबायदि मानसिया एप्स माखासे गेम्सफोर ओंखारनायनि सोमोन्दै बे मानसिया जेबो बुजिखाया आरोखि, बेफोरबायदि बुंलाबायनाया, बा फेसबुक पेज बा इउटुबनि सोमोन्दै बिसोरो जेबो बुजिखाया। दा बेवहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनाय जाबाय लोगोफोर, आं गासिखौबो होनाखै, जायफ्रा आंनावहाय कमेन्ट सेक्सनाव हरदों नोंथाङा YBYनि सायाव भिडिअ खालामनानै मा मोनखो माखो बेफोरबायदि बुंहरदों आरोखि। आंनि दिनै भिडिअ लाबोनाया बेनो लोगोफोर। दा नोंथांमोननि सिगाङावहाय आं कमेन्ट सेक्सनाव बुंजाहरनाय हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे भिडिअनि गेजेरजों खिन्थाहरबाय लोगोफोर। दा नोंथांमोनहा सिन्था खालामबानो जाबाय। दा आंनि बुंनाया थिग ना बै YBYआव जायफ्रा हाबनानै थाखा थगायजादों बा बिसोरो मा सानदों आं बेखौ बुंनो रोंला। दा जिखुनु आं गासैखौबो बुंजोबाखै, सोरबा YBYआवहाय थाखा थगायजानाय बा थाखा लस जानायखौ बुंजोबाखै। जाय मानसिया आंनि फेसबुक पेजावहाय आं भिडिअ लाबोनायावहाय YBYनि सोमोन्दै जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअ लाबोनायाव जायहा कमेन्ट हरदों बेखौसो बुंदां, आं गासिबो बुंजोबाखै लोगोफोर। दा बेनो साननो गोनां आरोखि। दा आं बेखौ जेबो सानाखै, बै आंनि माखासे भिडिअ खालामनायाव जानला मोनला कमेन्टस हरनाय बे मानसिया मा बुजिदों बे गावनि खोथासो आरोखि ना लोगोफोर। आं बेखौनो दिनैहाय आंनि भिउवार्सफोरनि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन होनाय जादों आरोखि ना, बे मानसिया आंनि बे भिडिअ लाबोनायाव मा कमेन्टस होदों फेसबुक पेजावहाय। दा बेनो दिनै भिडिअ लाबोनाय बेखिनियानो ना लोगोफोर। दा बैफोरबायदि मानसिया सासे जाम्बा बायदिसो बुंनांगोन। दा आंखौसो मा जालाबायखो, YBYआव दिनै बयबो थगायजादों बिसोरनो जेबो बुङाखै। दा बै सेला बेला एसे एनै खमजों हाबलाबायनाय मानसियासो बेफोरबायदि बुंलाबायदों आरोखि ना कमेन्टआव लोगोफोर। माबा फैजागोन मागोन बेफोरबायदि होनलाबायदों ना लोगोफोर, बेनो। दा गाव मा बुजिदों बेफोरबायदि होनग्रा मानसिफ्रा बेनो आरोखि ना लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोफोर, आरो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आं नोंथांमोननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय लोगोफोर।